बर' बिजोंनि फरायसालिया नगाव जिल्लायाव जोबस्रांबाय। बे बाथ्राखौ बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मोसाहारिया। खौसेथि बर' सुबुं आफादा आसामनि दाब दाब जिल्लाफोराव मावफुं जथुम्मा खुंनायखौ दासान्दि नुनो मोननाय जादों। बेबादिनो मैया नगाव जिल्लानि कथियाथिलि फाख्रागावआव खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं जथुम्मा जानानै थांबाय। बे जथुम्मायाव नगाव जिल्लानि बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो फरायसालिनि जेंना आरो हा-हुनि जेंनानि सायाव गोथौयै सावरायलायनाय जायो। मख'जाथावदि नगाव जिल्लानि गोबां बर' रायजो राजाफोरा गोलाव समनिफ्रायनो हा-हुनि जेंनायाव भुगिनांनानै दं। नाथाय दिनैसिमबो बे हा-हुनि जेंनाखौ सुस्रांनानै होआखै होननानै खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मोसाहारिया हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायदों। गिबियावनो नोंथांमोननि बे गासै चेनेलनिसिम जों खौसेथि बर' सुबुंनि आफाद जानानै गोजोननाय जासिबाय। नोंथांमोनहा जोंनिफ्राय बेहाय फैनानै जोंनि जिथु माखासे थासारि बा खौरां बेखौ बुथुमफैनायनि थाखाय। जायखिजाया जोङो नैबे जिथु दिनैनि मेल, बेबायदि मेलखौ थांनाय दाननि 12 थारिखनिफ्राय बिदिनो गाबोबाय थादों। जोङो मा होनो बङाइगावनिफ्राय लानानै धुबुरी, धुबुरीनिफ्राय संकस सदियासिम ओरै गासै कार्बि आंलं, गलाघाट जों गासैबो गाबोजोब्बाय। एसे नैबेहाय साननैसो गेप थानानै जोङो आरोबाव दिनै हान्थिफिनदों। दहाय एसे आगोलसो जोङो मरिगाव जिल्लायाव गाबोबाय। दा बे एखेयानो प्रब्लेम, जेरावबो जोंनिया बे एखे प्रब्लेमानो, हा-हुनि प्रब्लेम, माखासे स्कुल एबा सोलोंथाइनि प्रब्लेम। दा बेफोरबादि गासै जिखिनि प्रब्लेम्सफोर बेखौ लानानै जोङो दहायबो मरिगावआव बेखौ सावरायबोदों आरो बेखौ जोङो माबोरै समाधान खालामलायनो हागोन बिनि माखासे जिथु वे बेखौ जोङो नागिरलायबाय थादों। आरो नैबे नगावआवबो बे एखेयानो। बै मोनसे बर' मिडियाम स्कुल दङमोन, बे बर' मिडियाम स्कुला दिनै गैलिया। थांनाय बाराव जोंनि आफादगिरिया फैनानै बे जायगायाव मेल मोनसे बा मिटिं मोनसे खुंहैदोंमोन। दा बेयाव नुनो मोननानै जों जोबोद दुखु नांदों। जोंनि बर' मिडियामा दिनै जोबस्रांलांबाय थादों। दा बेहाय ओंखायनो बे एरियानि गोरों गोरा एबा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोबोद हास्थायदों जे स्कुलखौ आरो खनसे बिदि खुलिफिनबावनानै मोजाङै मोजां जोंनि बर' गथ'फोरखौ बर' बिजोंजों फोरोंलांनाय बा फोरोंनाय मोनसे मोजां लामाजों लाबोनायनि थाखाय। दा बिदिनो थिग हा-हुनि समस्या, जेरै गोबां जायगायावनो बर'फोरनि प्रब्लेम्सआ हा-हु। जोङो मेक्सिमाम नुनो मोन्दों मा होनो मोनफ्रोमबो जिल्लायावनो जों दिनै 22टा जिल्लायाव गाबोबाय बा खुंबोबाय। बेयाव मोनफ्रोमबो जायगायावनो जों नुनो मोन्दों हा-हुनि प्रब्लेम। दा बे थिग बिदिनो बे हा-हुनि प्रब्लेमा जोंनि बे नगावआवबो दङ। जोंनि बेयाव लावखवा होननाय मोनसे जायगा दङ। बे लावखवायावबो बिदिनो माखासे हा-हुनि प्रब्लेम्स दङ। आरो ओजोंहाय बरबिल, बे बरबिलावबो जों बरबिलाव गोबां खेब मालाबा सम बेबायदिनो नटिस गोलैनाय माबा गोलैनाय बेबायदि समाव जों थांबाय, रायज्लायहैबाय। मोनसे समाव BPFनि मन्थ्रि, जि समाव माने प्रमिला रानिया बायदेवा माबा फरेस्टनि मिनिस्टारमोन, बे समावबो जों ज' जाजाय थांनानै खनसे मिटिंबो खुंहैदों। जों सानदों माने थाबैनो मा होनो समाधान जालांसिगोन बा मोजां जासिगोन होननानै। खिन्थु दिनैहालागैसिमबो बे जिथु जेथो जेंना, जिखिनि थासारि, बे जोबनो थाङाखै। दा जोङो बेखौ नैबे जिथु फैगौ जिथु कनफारेन्स, बेफोर कनफारेन्सआव जोङो रायज्लायबाय थागोन। रायज्लायनानै जों मारै बिनि वे जिथु समाधान खालामनाय जिथु लामा बेखौ जों खालामलांनो नागिरदों। आरो जोङो सोरजों रायज्लायोबा सोरनिसिम थाङोब्ला मोजां जागोन बेखौ जोङो सावरायलांबाय थानो नागिरदों। मानोना जोंहा रोखायै दंथारो 2006नि जिथु फरेस्ट डुवेलार्स एक्ट, बिनि हिसाबैब्ला जोंनि जिथु ट्राइबेल माहारिफोर, बेखौ ट्राइबेल माहारिफोरखौ गोख्रैनो एथ'ग्राब मानि मा होनो बेबायदि
मा न' सिफायनाय माने बेबायदिनो मा होनो बेबायदिनो गोबां जेरै गुवाहाटियाव खालामनाय बेफोरबायदि खालामनो मोना एक्सुवेलि खिन्थु आसाम गभर्नमेन्टआ दिनैहालागैसिमबो मानो बेखौ नायस'नाखै जों बेखौ सानबाय थादों आरो जोङो एसे सावरायलायनायबो जादों अबेबा जायगायाव एसे एनै जोङो बुंनानै एसे बादाबो होथ'नानै दोनबोबाय थादों दा बिनि सायाव जोङो गोबां रायलायनो गोनां दङ जों रायलायबाय थासिगोन सावरायलांबाय थासिगोन बेफोर गासैखौबो लानानै जोंनि नैबे नगाव जिल्लायाव एसे आगोलसो जिथु जोंनि वार्कार्स मिट बेयाव बेखौनो लानानै बांसिन बिथा खालामनानै जों सावरायनाय जादों। गिबियावनो आं रादाबनिसिम आंनिफ्राय गोजोननाय बावबाय। जोंनि गिबि थांखियानो जाबाय गुथि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव जों माबोरै नगाव जिल्लाया बाहागो लागोन बेनि सायावनो रायलायनाय जाबाय। आरोबाव जों काउन्सिल मोननाया बर' कसारि अट'नमास काउन्सिल बे काउन्सिला बोसोरनै जानो हमबाय। दासिम जोंनि गामि थिसननाय समस्ति निर्धारन खालामनाय बे जाफुङाखै। आं दिनै खावलायगोन जे बे गामि थिसननाय आरो समस्ति निर्धारन खालामनाया गोख्रैनो जाफुङो। आरोबाव जाहाथे इलेक्सनखौ बे इलेक्सनखौ गोख्रै फाथियो। दा जों बोसोरनै जानायसिम जों बे माने जों थोजासे पुँजि मोनाखै। जोंनि कर्मिफोरा मावथिफोरा एसेबां दुखु जाल्लायाव गोलैना दङ। आरोबाव जोंनि नगाव जिल्लायाव मोननै समस्ति बे मोननै समस्तियाव जोंहा सासेबो मेम्बार गैया माने इएम गैया इन्टारिम बडियाव इएम मोनासै बेखाय जोंहा खस्थ' जायो। बेखायनो जों खावलायो जे बे रादाबनि गेजेरजों जाहाथे जोंनि समस्ति निर्धारना बा इलेक्सन जानायखौ गोख्रै जायो होननानै आसाम सरकारखौ एबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायगोन। जोंनि दा हा हुनि जेंनायाथ' दंखायो मानो होनबा जोंहा रिजार्भ एरिया फरेस्ट एरिया दङ। दा गोजाम मोनसे हा दंमोन बे जाबाय लावखुवा बागान माने बे सालपारा बनगाव फरेस्ट बे गामिया गोजामथार स्वाधीनतानि सिगांनिफ्रायनो बिसोर दङ बेवहाय। दासिम बे हाया पटा जायाखै। आरोबाव जोंनि बरबिल ओनसोलाव बेयाव गोबां बर' रायजो दं। बेहाबो सम सम फरेस्टनि मानसिफ्रा थांनानै बिसोरखौ डिस्टार्ब होयो। बेखाय जों बे हानि बेलायाव बेखौनो खावलायगोन जे थाबैनो जाहाथे बे आसाम सरकारा जोंनि आसामाव जेसेबां फरेस्ट एरियायाव रायजोफोर गामि खुंना दं बे रायजोफोरखौ जाहाथे गोख्रैनो बेबस्था खालामना होयो जाहाथे पटा जायो बेखौ आं खावलायो। सोलोंथाइनि बेलायाव जोंहा बर' मिडियाम दंमोन। बर' मिडियामफ्रा दा फरायसालि गैलिया। फोरोंगिरिफ्राथ' दङ गासैबो जोबलांबाय। आरो बेनि मा बेबस्था जायो आरो जाहाथे जों बेवहाय मिडियामखौ जाहाथे सालायफिननो हायो बेखौ जों सानगासिनो दं। आरो जों खावलायगोन जोंनि बर' थुनलाइ आफाद एबा जोंनि बायदिसिना आफादफोरखौ जाहाथे जों बर' मिडियामखौ आरो गासै सालायफिननो हायो।